Hello लोगोफोर welcome to the CHIKAN Creator YouTube channel CHIKAN Creator YouTube channel आव नोंथांमोनखौ बरायबाय आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायनाय थाखाबाय लोगोसे खाथिनि घन्टा बटनखौ प्रेस खालामनो खावलायबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नुनो मोननाय बायदि दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि स' लेट्स गो दिनैहाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ मंगलदै कलेजाव फैदोंमोन गावनि मोनसे सावथुननि थाखाय पाब्लिसिटी खालामनो फैदों कांचनजंगा फिल्मनि थाखाय बियो फैदोंमोन दा नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जुबिन गार्ग फैयोब्ला जोंनि पाब्लिकआ माबायदि रंजायो दा नोंथांमोना मिथिखायो बेखौ आं बुंनो गोनां बाथ्रा गैया दा आं बेखौनो नोंथांमोननो गुसुङै मोननैसो नुथाय दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ खालामबाय दायो नोंथांमोना भिडिअखौ एन्जय खालामलांदो So, sama ya, tangan please. So, jawab apa?